खुलुमबाय आंनि मुङा निताराम नार्जारी आङो मथाम्बिल सार्केलनि सिङाव थानाय तिमिजरा मण्डली N.E.L.C निफ्राय बे निताराम नार्जारी इउटिउब चेनेलनि जानानै आङो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासि खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो मोजांथारै दिनै इसोरनि बे मोजां सम होनायाव इसोरनि बे जोंनो मोजां देहा होनायाव इसोरनि बे जोंनि मोजां जानाय लोंनाय होनायाव जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि जोङो जोंनि दसेनि साननायफोरखौ साहा खोला सानजा सोनाब साननायफोरखौ जोङो दसेनि थाखाय जों बावगारथ'नानै जोङो इसोरनि बोसोनखौ सोलोंनि फै जों सोलोंनि अब्ला आङो मोनसे बाइबेल सिरि आं फरायनि नोंथांमोनाबो आखायाव बाइबेल दङब्ला नोंथांमोनाबो उन फरायलांनो हागोन दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 1 बालाब 33 सिरि गाहाम बोसोन बिजाबनि 1 बालाब 33 सिरि जिसुनि मुङै आं फरायनो जायफ्रा आंनि बुंनायखौ खोनासङो बियो खारग'थारगोन आरो बेहा जेबो गिनांगौ गैथारा जिसुनि मुङै आमेन अब्ला आङो बाइबेलखौ बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनिसिम एबा नोंथांखौ आं खावलायनो सानदों अन्नानै नोंथाङा गाज्रि मोनाब्ला बे बुंनायखौ आं नोंथांनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो लुबैदोंमोन मानोना बे चेनेला गोदान चेनेल बेनिखायनो अन्नानै नोंथाङा आंखौ सापर्ट खालामफायो आंखौ हेफाजाब होयो नोंथाङा अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना बे चेनेला नोंथांनिनो चेनेल बे चेनेलनि दुवारै नोंथाङा दिनै इसोरनि समायनायखौ नुनो मोनगोन आरो इसोरनि बोसोनखौ सानफ्रामबो बे चेनेलनि दुवारै सोलोंबाय थानो हागोन आरो जोबनायाव नोंथाङा सोरगो रायजोआव आलो गोजोन नोंथांनि जिउमाया इसोरजों थाहैनो मोनगोन बेनिखायनो आं नोंथांनिसिम आरज खावलायबाय अब्ला फै दानो इसोरनि गाहाम बाथ्रायाव दानो बाइबेला बुंदों आंनि ख्रिस्ट हारि बिदा फंबायफोर दिनै बाइबेला बुंदों जायहा आंनि बुंनायखौ खोनासङो बियो माब्लाबाबो गादलिनाय नङा जायहा आंनि बुंनायखौ खोनासङो बियो खारग'थारगोन खैफोदाव दुखुआव जेंनायाव गाबनांनायाव सैनांनायाव बियो जेरावबो जेरावखि बियो खारग'थारगोन होननानै दिनै गोथार बाइबेला जोंनो फोरमायबाय ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिदा फंबायफोर जायहा आंनि बुंनायखौ खोनासङा बियो जोबस्रांगोन आरो बियो जोबस्रांनाय लामायाव बियो थांगोन जायफ्रा आंनि बुंनायखौ खोनासङो बियो जेब्लाबो बियो खैफोदनिफ्राय बारग'गोन दिनै नंगौ लोगोफोर बे आंनि बुंनाय राव नङा नाथाय बे गोथार बाइबेलनि राव दिनै बाइबेला जोंनो खिन्थादों ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिमा बिफाफोर दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो बुंनायखौ मानिमोनब्ला इसोरनि थिननाय लामाजों जोङो थाबायोमोनब्ला इसोरनि आखाइ फायखंनाय लेंहरनायजों जोङो थांनायमोनब्ला इसोरनि बुंनायखौ जोङो खोनासंनानै जोङो मावनायमोनब्ला जोङो माब्लाबाबो लोगोफोर जोङो खैफोदाव जों थांनाय नङामोन माब्लाबाबो जोङो दुखुबो जों जानांगौ गैयामोन आरो जोङो माब्लाबाबो जोङो जेंना जेंसियाव जों गोग्लैनाय नङामोन नाथाय आंनि ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिदा फंबायफोर दिनै जों इसोरनि बोसोनखौ खोनासङैयाव इसोरनि बोसोनखौ जों लानो हायैयाव जों गाव गावनि गोसो बायदि जों थाबायनायाव दिनै जोङो गावनो जोङो दुखु मोनदों जोङो गावनो दिनैहाय जोङो दुखु मोनदों आंनि अनजाग्रा ख्रिस्ट हारिफोर
नाथाय दिनै बाइबेला बुंदों जाय आंनि बुंनायखौ खोनासंगोन बियो जेबो गिनांगौ गैया आरो बियो खारग'थारगोन। पापीफ्रा हमजाब्लाबो दिनै नाथाय गोथारफ्रा हमजानाय नङा। पापीफ्रा मोनजायाखैब्लाबो नाथाय दिनै गोथारफ्रा मोनजागोन। दिनै गोथार बाइबेला जोंखौ बुंबाय। नाथाय जोङो गाव गावनि गोरोन्थि मावनायाव गाव गावनि दिनैहाय गोरोन्थि मावनायाव जोङो लामा ससेयाव थांब्लानो जोङो हमजासै। जोङो गावजों गोरोन्थि बुजिलायनायाव जोङो लामा ससे थाबायब्लानो जोङो हमजासै। आंनि ख्रिस्ट हारि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर, नाथाय दिनै बाइबेला जोंखौ बुंदों नोंसोर बेबायदि लामाजों दाथाबाय, मोजां लामाजों फै, आंनि बोसोनखौ सोलों। इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि। गावजों गाव अनलाय, नाथाय जों अनलायनो रोङाखै। हेफाजाब होलायनो थिनदोंमोन, नाथाय जों हेफाजाब होलायनो हायाखै। जोङो गावजों जोङो हिंसा हिंसि जानानै बे संसाराव जोङो दावराव दावसि, बे मुलुगाव जोङो दिनैहाय हिंसा हिंसि जानानै जोङो बे संसाराव जोङो गावजों दावराव दावसि। नाथाय जोङो फोरबोनि बुंनाय गासैखौबो जों बावगारलांजोब्बाय। फोरबोआ 2000 बोसोरनि सिगां गावनि हाबाखौ मावलांनाय समाव बियो जोंनो रोखा जोंनि सिगाङाव बियो बुंनानै गालांदोंमोन, आफाया जेरै आंखौ अनामोन बायदि नोंसोरबो गावजों गाव अनलायदो। आं फैफिनगोन नोंसोरखौ लांनो, आं फैफिनगोन, नाथाय नोंसोरो गावजों गाव अनलायदो। दिनै प्रभु जिसुआ दिनै बेखौ बुंलांदोंमोन, नाथाय बेफोर गासैखौबो जों बावगारजोब्बाय। नाथाय जों बेफोरखौ जों बावगारजोब्बाय। नाथाय जों बावगारनानै जोङो जोंनि गोसोबायदि रायग्रा, गोसोबायदि जोङो जाग्रा, गोसोबायदि जोङो रायलायग्रा, गोसोबायदि मावग्रा जोङो जालांबाय। दिनै नाथाय बाइबेला बुंदों जाय आंनि बोसोनखौ खोनासंगोन बियो खारग'थारगोन आरो जायहा खोनासङा बियो खारग'नाय नङा। अब्ला हामबायसै लोगोफोर, आं इसोरनि बोसोनखौ इसेबां आङो नोंथांमोननि सिगाङाव बोफ्ले एबा गोदै रावजों आङो बुंजोबनो हाया। आंनि इसोरा आंनो बोलो होबाय, इसोर आंनो गियानखौ होबाय, बे गियानखौल' आं बाहायनो हायो। गियाननि बारा आङो बाहायनो हाया। बेनिखायनो अनजाग्राफोर, नोंथांमोना खेबसेबाव आरोबाव फरायबावनानै नोंथांमोना गावसोरनो बुजिखागोन। बेनिखायनो नोंथांमोना गावसोरनो बे बाइबेलखौ फरायबावदो। अब्ला इसोरनि बोसोनखौ आङो बेयावनो फोजोबबाय। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।